जिरिना बर' 2K congratulation नाबावनो जायाखैहाय आंना जिरियाखै मालाय नोंहासो जि बुरजा थांबाय नोंहासो 11K थांलायबाय खोमा र' 10K बाला 10K बारबाय गोबाव थाबाय जेरै आंनि एलबि फैनायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय आर'थि हाय सना होनदों आंना गुड मर्निं जोंहा आर'थि माइनाव सना गुड मर्निं गोजोननाय थाबाय आंनि एलबि फैनायनि थाखाय माइनाव मा खबर जेरै मा खालामदों मा खबर आब' खबर आंना दंसाबो बिदिनो एसे लोमजास्रोदों जेरैना मा ओंख्रि जाखो आब' जायाखैनो दाबो सङाखैनो नोंहालाय मा ओंख्रि जाखो जेरैना मा खबरा दंसाबलाबायो एसे आर'थि माइनाव सांगे ब्लग हाय गुड मर्निं फ्रेन्ड होनदों आंना आब'सो जागोन नोङो सांगे आंखौ गुड मर्निं सांगे ब्लग जोंहा आगै स' थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय मा खबर आर'थि माइनाव अट' सालायदों आंनो दे मोजां सालाय जेरैना बर' मानखौ मा खालामदों आब'नो ओरैनो गोलांलाबायनानै दं जिरि आगैया बयखौबो जोख्लायना गालांजोब्बाय नायलाय नोङो आर'थि माइनाव बेसेबां थांखो बेना साबा जोंहा डेक्टर आगै फैदों थेंक इउ डेक्टर आगै गुड मर्निं आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ हेल' लाइक दानाबो थेंक इउ लाइक दान होननायनि थाखाय जोंहा डेक्टर आगै मा खालामदों आर'थि माइनाव नुबाय नोङो जिरिना बर' बसुमतारी नङा जालायथारो मोजां आंबो लाइक दान आब' होनदों आरो थेंक इउ सांगे ब्लग लाइक दान होनायनि थाखाय आंनि भिडिअखौबो नायदो दे रायलायनाङाहाय सांगे ब्लग आगै आंनाव खामानि फैबानो आं रिटार्न खालामजोबखायो नायनानै होबानो आंबो रिटार्न खालामनानै होयो आर'थि मोजां सालायहाय आर'थि अट'आ मन'आनो जाला बा बेसे जाखो WT आलाय जेरै आगै बेसे नांबावगौ आर'थि माइनाव अन जिरायना दं आब' खामानि गैथ'आ जेबो गैयालै आब' होनना बेसे जाखो खिथा जागोन आरो लासैनो बोसोरसेयानो जायाखैना नोंना बोसोरसे जायैनि सिगां जागोन आरो गोजोननाय थाबाय गासैखौबो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ गुड मर्निं गासैखौबो खारगासिनो अट' सालायनानै नोङो खामानि गेलेबाय थानाया दैथुना मोनखौ जोङो मा ओंख्रि जाखो ना जायाखैनो सङाखैनो जायाखैनो दैथुनागै आर'थि अन होनदों ना ओमफ्राय जोंहा जिरायना प' जाहरबाय हरनै जिरिना अन आर'थि अन ओमफ्राय जोङो वाले डी मारक मिक्स टीवी हाई लाइक ओके सो थैंक यू लाइक देने के लिए वाले डी मारक मिक्स टीवी और सो थैंक यू मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए आपसे वॉल है ठीक है वाल्डी दैथुनाखै अन जिरायनाखै मालाय
फोरना मन जाजोब्बाय सोरना जादों बांसिनानो जायाखैथ' जागोन दे जेबो नङा दैथुन बसुमतारी अन होनदोंआनो ओमफ्राय आरति माइनावआ अन लामाया मानजां नाय आरति आदा लामाया मोजां नाय आरति आदा औ मोजां नायनानै सालाय नङाबा आरो बहाबा एकदम सौग्राव सौसि खना गफा सैलाबायगोन आरति माइनाव मोजां नायनानै सालायखा आरति माइनाव अन होनदों आरोना खोरोमदाव बसुमतारी गुड मर्निं आगै हेल' आब' होनदों आरोना हेल' आगै हेल' स' थेंक इउ जों आरति माइनाव आंनि लुबैनायनि थाखाय स' थेंक इउ मा खनिसे नोंलाय खोरोमदाव आगै वालदे मारक मिक्स टीवी हाय गुड मर्निं वालदे मारक मिक्स टीवी जी खाना हो गया आपका मा होनखो बुजियासै आं होनदोंआनो मा खालामदों होनदां खोरोमदाव आगै आरति माइनाव अन आं दं आब' ओरैनो जिरायना आदसा न'आवनो दं ना बहाय दं आरति माइनाव अन आदसा बहाथो बिपिन जी वो आईडी है बिपिन जी अच्छा वीडियो भी है ना सो ठीक है मैं डन कर दिया आपको विपिन जी आप भी मुझे डन कर करिए प्लीज विपिन जी मैं आपको सब कर दिया ओके अभी सब करिए मेरे से सब नहीं तो फ्रेंड नहीं तो ज्वाइन करिए और क्या बोले वीडियो वॉच कर दीजिए मैं अभी ओनली सब करके दिया है मैं बाद में वीडियो वॉच करके दूंगी ठीक है ओके या नहीं बोलिए आरती माइनाव अन सो थेंक इउ आरती मान थाबाय थानायनि थाखाय जेनबा Chamarok, hello Sona, hello मेरी जान, so thank you मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए, CH मारुक शर्मा, how are you? क्या कर रहा है CH मारुक जी, खाना पीना हो गया? पी के राजपूत,
राउंडी ब्लॉग हेलो जी हाय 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 पीके जी हाय हाय गुड मॉर्निंग कैसी हो कहाँ से हो पीके जी सो थैंक यू मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू आरती गेम ओवर ओके जागन दे कैसी हो माय स्वीट हार्ट फ्रेंड ओके मैं ठीक हूँ पीके मेरे प्यारे दोस्तों कैसे हो पीके जी क्या कर रहे हैं अभी नाश्ता हुआ कि नहीं हुआ आई एम फाइन एंड हाउ आर यू अबाउट यू आई एम फाइन थैंक यू सी एच मारोक ब्रेकफास्ट फिनिश योर मारोक पीके क्या बोला मैं आंध्र प्रदेश सहारनपुर से हूँ और आप मैं आसाम से हूँ आसाम से कोलाघाट डिस्ट्रिक्ट से हूँ मैं पीके जी वो वेल ओके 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 पीके आपको मैं देखती हूँ पीके ओके मैं आपको दान कर दिया ओके मैं बाद में आपको आपका वीडियो वॉच करेंगे ठीक है आप भी मुझे दान करिए वीडियो वॉच करके आप मुझे सब करिए ठीक है नाश्ता हुआ खाना नहीं अच्छा नाश्ता हो गया खाना नहीं हुआ हैव यू हैड योर ब्रेकफास्ट yes my breakfast finished ch marok आरती माई नाउ ऑन ठीक है ज्वाइन करिए फटाफट से आप ज्वाइन नहीं है तो और कमेंट छोड़िए और लॉन्ग वीडियो पर मैं भी आपको दान कर दिया ओके डेटवन कल फैदोंमोनलै ना जेबो नङा आगै जेबो नङा ओके जी मैं भी आपको ज्वाइन कर लूँगा ओके ज्वाइन कर लूँगा ज्वाइन किया ही नहीं है अभी तक मैं बाद में देखूँगी आप मुझे मेरे से फ्रेंड है ना नहीं मैं देखूँगी बाद में जब मेरे से फ्रेंड नहीं है ना मैं भी आपसे फ्रेंड नहीं होंगी ठीक है पीके Dayton like done okay PKG like done so thank you like done के लिए आरती on Dayton on सी मारोक okay bye sister okay so thank you Zakur boy hello Zakur जी so thank you मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए गुड मॉर्निंग हेलो लाइक करिए आशिक वाईटी चरण मिक्स टीवी हाय गुड मॉर्निंग स्वीटर ओके सेम टू यू गुड मॉर्निंग वाईटी चैनल मिक्स टीवी एक साथ करने से ऑन हो जाएगा ओह ऐसे बात है क्या बट मैं भूल जाना मत ओके आरती मैंने ऑन है ना तो अब मेरे से ज्वाइन नहीं है ज्वाइन नहीं से ओके से घुस के मेरे एलबी पे ढूंढ के मिल गया और घुस गया है ना पीके जखुर बॉय मैं आपसे ऑल हो ठीक है रिटर्न 24 घंटे बाद देना चाहिए ये तो झूठ है ये झूठ 24 आवर्स के बाद देने से भी नहीं देने से भी वो वाईटी का हिसाब से होता है ठीक है ना और वीडियो फुल लॉन्ग वीडियो वॉच करके देता तो दोनों भी वॉच करना चाहिए लॉन्ग वीडियो 3 मिनट 4 मिनट का तब आंसर होने के लिए सेंस नहीं होता आशिक जी क्या बोला ओंखाम जाबाय मा ओंख्रि जाबाय ओंखाम जायाखै ओंख्रिबो सङाखै आरती माइनाव अन ओमफ्राय दैथुन अन वीडियो देखकर कमेंट छोड़ देना अरे बाबा ओके ठीक है Kayaknya Neil Biden sih na duty kaya naman. Duty dong momen hayar.
Iya suk gैया यारा ज्रेद ज्रेद लोमजादेरगासिनो यार सर गुड मर्निं हेभ ए नाइस डे थेंक यू मेरी लाइफ स्ट्रिम होनाय के लिए आंनि डेलि बेयाव फैनायनि थाखाय या सर थेंक यू मा खालामदों नोंलाय I don't know what you are thinking अभी आप हिंदी से बोलिए आपको समझ में आएगा हम बोडो लैंग्वेज से बात कर रहा है आशिक वाई चैनल मिक्स टीवी जी लाइक डन ओके यार सो थैंक यू लाइक देने के लिए दैथुन अन होनदों ए मानि लोमजाखो खर' सासोदों जिनो जिरायना दं होनदों आरो डिउटियाव ना मानो यार दे होनबालाय दोनदो बाय साला पागल दे होनबा दोनसै आं गासैखौबो दे ओके बाय सभी को मेरे तरफ से मेरे आगे